आच्छा गावब्रेङा नोंखौ एसेबो गोसो थोथाराना। गोसो थोनायखायसोलै माबा खिख'नाय मानसिखौ नाया। बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलाय लांबायलै मालाय लेखा गोरोंसो नांगौलायनो आगसि आगदा सेस्था खालामथारबायलै आं बेखौ। माबा जाद देहुनो दैयाव लरफायनाय बायदिसो मोनलाय लांथारबायलै आं आदा। अ आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंनोसै। बुद्धि मा बुद्धि बेलाय बुद्धिखौ दोनथ'ना खायदा बोरायफोर दंब्ला बाहायथारदोलै आदा। खायदा बोरायफोरखौनो बाहायनोसै आं। र' बोरा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंनोसै। नोङो आं बुंनायखौल' बुंफालां। दे बुंदो दे। दे बुंदो दे। नङालै। नङालै। हैद नङा होनदों। हैद नङा होनदों। नोङो आं बुंनायखौल' बुंफालां। नोङो आं बुंनायखौल' बुंफालां। नङालै। नङालै। ओइ फाग्ला। ओइ फाग्ला। ओइदोरे। ओइदोरे। नोङो आं बुंनायखौल' बुंफालां। नोङो आं नङालै बुंनायखौल' खोनासं। बुंफालां। नङालै खोनासं। ओइ फाग्ला। ओइ फाग्ला। नोङो आं बुंनायखौल' बुंनो थिनदों। नोङो आं बुंनायखौल' बुंनो थिनदों। नै फाग्ला खोनासं। नै फाग्ला खोनासं। फाग्लाखौ दानो थाव सोबागोनलां। फाग्लाखौ दानो थाव सोबागोनलां। आइदै एफा गोरसा सोबायो। नोंखौलाय सोरथो आं बुंनायखौ बुंफानो थिना। गावनो बुंबाय आं बुंनायखौ बुंफालां होननानै। नोंखौ आं इंराजिखौल' बुंनो थिनदोंमोनलै। ए बिदिसो दे फोरोंफिनदो दे आदा। येस। येस। नङालै मा खेंखारलायनाय येस होन येस। दे बुंफिनदो दे आदा। येस। येस। फाग्ला येस माने गादासोलै येस होन येस। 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 औ जाबाय दानिया बुंदोलाय न'। न'। न'आलाय थाग्रा न'खौसो बुजिलायबाय न' माने नङा। नाव। नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा न' न' माने नङा। ए न' माने नङा। येस माने नंगौ। येस माने नंगौ। बे न' येसखौ बार बुंबाय थानाय न' येस येस न' येस येस न'। न' येस येस न' येस न' येस। औ जाबाय नोंखौ आं दा मोनायाव बांसिन फोरोंबावगोन। जागोनलै आदा जागोन।